naik texting. Tunggu जावजानो रेडि जादों. बाबु नोंखौ बुङाखै दे. आं बे मानैसो सुदुर बुदुरखौसो बुंदो दे बाबु. Sorry. सुदुर बुदुर मानैसो देखायग्राफोरखौसो बुंदों आं. Sorry. थ' बिदिब्ला नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फरायग्रोनाय जाबाय. गिबियावनो बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामसै ना मा बुङो लोगोफोर? Let's go. थ' दिनै सावरायगोन मानैसो सुदुर बुदुर गथ'फोरनि सायाव. अच्छा. नै बिसोरखौसो बुंदो आङो. नायदो. माने बिफोर मा? बिरि सोबदो. गामि खनानि सिख्लाजों जों थायो मिथि बिरि आरो सादा. बहानिफ्राय सोलोंनाय नानिमोन? बिफानि बिरि खावनानै हाग्रा बारियाव सावनाय. माने बिरि सोबनायखौ बुंदोलै बिरि सोबनाय. थारमाने जुगा सोलायमारबाय. परिबर्तन जामारबाय. Oh my god! ओइ नानि एबीसीडी रोंगोन ना? होद मा देखाखैलै गथ'आलाय? माने जुगा सोलायमारबाय. दानि स्कुल मानि बेफोरसो सोलियो. बे नानिखौ नायनानैथ' बेनि मास्टारा ज'नि सिंनि बायदिसो मोनदो आङो. बे भिडिअखौ नायनानै कमफर्म मोनमारबाय. नोंमारगो बेनि मास्टारा ज'नि सिंसो मा. बिमा बिफाफोरा सानो स्कुलाव थांनानै गथ'फोरा गोरों जाथो. नाथाय गथ'फोरा आसोलखौसो सोलोंमारदो. आसलते बे नानिमोनखौ नुनानै आङो बिराद गोरों बायदि मोनदों आङो. बिराद रोंमारबाय बिसोरो. देखिनिया ओइ नानि मोजां फराय. मा स्कुलाव थांनायानो ओरै खालामना मोसानायलाय मा देखायनाय जादों नानि? बे मा देखायनाय जादों? बाबाया बिदि खालामनो थिनहरदों. मुसाया बिदि खालामनो थिनहराखैना? ओंखायनो मोजां फराय. आरो ज'नि सिंनि भिडिअफोर खम नाय. गाइखेर गाराखै नानि. गाइखेर गारबा देनां नाय. दा नायथ' नाङा. दा फरायनायाव गोसो हो. जारलासोलै नोंसोरबो. आंनासो बारा जाबाय नङाब्रा. थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै. भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना हो. आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला. आरो नटिफिकेसनखौ थुवाखैबा थुनानै ला. बाय बाय लोगोफोर.